Mission SpaceX. Mission SpaceX. SpaceX. Space Docking Experiment. बे मिशन SpaceX को इंडिया लॉन्च खालामदों, इसरो बेखौ लॉन्च खालामदों आरो लॉन्च खालामनानै बेवहाय सक्सेसफुली सैटेलाइट खौ मोननै सैटेलाइट जायखौ माने डकिं सिस्टेमनि थाखाय एक्सपेरिमेंट खालामगोन बै सैटेलाइट मोननैखौ मा खालामदों लॉन्च खालामदों ऑर्बिटआव लॉन्च खालामदों स्लाइटली डिफरेंट ऑर्बिटआव प्राय 470 किलोमीटर गोजौआव बे मोननै सैटेलाइटखौ मा खालामदों लॉन्च खालामदों बर्तमानाव बियो मा गिदिंबाय दं दा बुहुमखौ नाथाय 10-15 दिननि गेजेराव बै मोननै सैटेलाइटखौ अरजाबोगोन अख्राङावनो आरो बेबादि जुदि खालामनायाव सक्सेसफुल जायोबा इन्डिया बुहुमाव ब्रैथि हादर जागोन बेबादि टेक्नोलॉजी थानाय हादरा बुहुमाव मोनथामल' दं लोगोफोर मोनसेया जाबाय इउएसए नि नासाया बेखौ मावफुंदों बहुत बोसोर सिगांनो मोनसेया दं रासिया आरो मोनसेया जाहैबाय चीन बे मोनथाम हादरल'सो स्पेसआव माने मोननै सैटेलाइटखौ बेबायदि जयनिं खालामनायनि टेक्नोलॉजीया दङ नाथाय जुदि भारतआ 10-15 दिननि गेजेराव SpaceX मिशननि जि मोननै सैटेलाइट बेखौ जुदि अरजाबोनो हायोबा मोननैखौबो जुदि ओरै लोगो लगायजाबनो हायोबा बेबादि खालामनो हानाय भारतआ ब्रैथि हादर जागोन लोगोफोर 1970 मायथाइनिफ्रायनो बेबादि मिशनखौ स्टार्ट खालामदोंमोन रासिया आमेरिकाया नाथाय बेबादि मिशनाव बहुत फेल जादोंमोन रासियाबो बहुत बार फेलार जादों इउएसएआबो फेलार जादों दैट मीन्स नासायाबो रसकसमसआबो फेलार जादों चीन हादराबो बबेखानि बेवहाय फेलार जादोंमोन नाथाय बर्तमानाव बै मोनथाम हादरा बेवहाय सक्सेसफुल जानायखौ जों नुनो मोनदों आरो जुदि भारतआबो बेवहाय सक्सेसफुल जायोबा थारैनो बेबादि मिशनाव इन्डिया ब्रैथि हादर जागोन इंटरनेशनल डकिंग सिस्टेम स्टैंडर्ड IDSS बेनि हेल्प बिदोंमोन इंडिया नाथाय इंडिया बेखौ मोननो हायाखिसै माखासे जाहोननि थाखाय बे टेक्नोलॉजीजों इंडिया बै सैटेलाइटखौ बानायनो हायाखिसै बिनिखायनो इंडिया आथिखालाव मा बैबायदि इंटरनेशनल सिस्टेमफोरखौ मा बांद्राय फल' खालामा इंडिया बिसोरनि बेसआवनो बे IDSS नि बेसआवनो इंटरनेशनल डकिंग स्टैंडर्ड सिस्टेम स्टैंडर्ड्स बेनि बेसआवनो इंडिया मोनसे मा खालामदों इंडियन डकिंग स्टैंडर्ड बा भारतीय डकिंग स्टैंडर्ड बेबायदि मोनसे सिस्टेम क्रिएट खालामनानै बे सैटेलाइटखौ टेक्नोलॉजीखौ क्रिएट खालामदों सफ्टवेयरखौ क्रिएट खालामदों आरो बे हिसाबैनो बे SpaceX मिशना दिनै कमप्लीट जानो थांगासिनो दङ भारतनि आरो बैहाय मोननै सैटेलाइट थागोन मोननै सैटेलाइटखौ स्लाइटली डिफरेंट ऑर्बिटआव बेखौ लॉन्च खालामनाय जादों मोनसे सैटेलाइटनि मुङा जाहैबाय मा SDX-01 बेखौ आसलते मा बुंनाय जायो सेजार होनना बुंदों बेखौ सेजार मीन्स उन होसोग्रा सेस खालामनाय आरो मोनसेया जाहैबाय मा SDX-02 बेखौ होनना बुंदों टारगेट बेखौ होनना बुं टारगेट दैट मीन्स बे मोनसेया उन बेखौ होसोगोन आरो बे मोनसेयाव लास्टआव थांनानै मा जागोन जइन जागोन बे जोबोर कमप्लेक्स आरो जोबोर माने हार्ड गोब्राब मोनसे मावखान्थि अख्राङाव मा थाया ग्रेभिटी थाया बिनिखायनो माइक्रो ग्रेभिटी थानायखायनो मा जायो इसे माबा मोनसे सौदावबा मा जायो मोननै मुवा बहुत गोजान गोजान जायो बिनिखायनो बेखौ जइन खालामनाया जेसेबां इजि होनना नोंथांमोना सानदों एसेबां इजि नङा लोगोफोर इसर'आ बे खामानिखौ सक्सेसफुल जानायाव जिहेतु बेनि हेल्प मोनाखै बेबायदि जेबो गुबुन हादरनि बांद्राय हेल्प मोनाखै बिनिखायनो इन्डिया बेखौ गावनि टेक्नोलॉजीजोंनो सापर्ट खालामनानै मावफुंनांगोन बिनिखायनो बे एसेबां गोरलै जानाय नङा लोगोफोर बेनि थाखाय बहुत हार्ड गोब्राब नाजानांगोन इसर'आ बै सैटेलाइट मोननैनियाबो वाइडआ बेसे 220 kg मोननैनिबो वाइडआ प्राय बेनियाबो 220 kg स्लाइटली डिफरेंट ऑर्बिटआव बेखौ लॉन्च खालामदों मिथिनाय बादिब्ला बे मोननै सैटेलाइटखौ 470 किलोमीटर फ्रम गोजौआव बायनि खम बेसे जानो हागौ एसे खमबो जानो हागौ बांद्रायबो जानो हागौ इसेनि फ्राम गोजौआव जाय जौथायाव इंटरनेशनल स्पेस स्टेशनखौबो दों होनना बुंनाय जायो बबेखानि इंटरनेशनल स्पेस स्टेशननि हाइट नङा बियो स' इसेबां गोजौआव सैटेलाइट मोननैखौ लॉन्च खालामदों बबेखानि एसे गोजौ गाहाय जानो हागौ आरो बिसोर बेसेबां स्पिडजों खारदों बर्तमानाव 28,800 किलोमीटर पर आवर फ्रम स्पीडआव खारदों बेबायदि जों मिथिनो मोनो निश्चय 28,800 किलोमीटर पर आवर स्पीडजों बिसोर खारगासिनो दं नाथाय बे मोननै सैटेलाइटनि जि रिलेटिव वेलोसिटी बेयो बहुत कम दैट मीन्स प्राय मोननैबो सैटेलाइटनि स्पीडा एसेबांनो फ्राम नाथाय एसे जुदा जुदा जुदि समान जायोबाथ' बिसोर लोगो मोननाय नङा ना आरो बिसोर मोनसे डाइरेक्शन खारदों उल्टा डाइरेक्शन नङा बै टारगेट
जि सेटेलाइट SDX-02 आरो जि सेजार होसोग्रा SDX-01 बेनि जि स्पिडनि गेजेराव जि रिलेटिभ भेलोसिटी बै रिलेटिभ भेलोसिटीया प्राय 0.036 किलोमीटर पर आवर मिलिमिटार लायोबा और 10 मिलिलिटार पर आवर घन्टासेयाव 1 सेन्टिमिटार घन्टासेयाव 1 सेन्टिमिटार स्पिडआव मा जादों मोनसेया मोनसेनि खाथि जालांबाय थादों दैट मीन्स सेजार जि सेटेलाइट नैबे मोनसे सेजारा बेनि खाथि खाथि मा लासै लासै खाथियाव थांबाय थागोन आरो माने बाथ्राया ओरैबायदि बै जि SDX-01 सेजार सेटेलाइट आरो जि टार्गेट SDX-02 बे माने लासै लासै मोननैनि रिलेटिभ जि भेलोसिटी बेयो एसेनि फ्राम माने लासै लासै बेनि खाथियाव थांबाय थादों आरो लासै लासै बहुत लासै आरो माने ओरैबायदि बुंनांगोन 1 घन्टायाव 1 सेन्टिमिटारल' खारगोन आरो 1 घन्टायाव 1 सेन्टिमिटाराथ' बहुत गुसु स' लासै लासै थांनानै मा जागोन बेयो ग्रोब बेयाव ख्रोब हाबहैगोन आरो जायखौ रेन्डेज बास ना मा होनना बुङो बे वर्डखौ आसलते मा होनना बुङो रेन्डेज बास एबा डकिंबो होनना बुङो आरोखि रेन्डेज बास माने बिसोरो गोरोबलायनाय स्टल मिलन स्टल बेखौ रेन्डेज बास होनना बुङो आरो डकिं माने ग्रोब अरजाबनायनि उनाव बेयो डक जाबाय माने बानाय बायदि जाबाय आरो स' बेबायदि डकिं स' बेबायदि माने लासै लासै थांनानै बेयो अरजाबहैगोन आरो एसेबां लासै लासै प्रसेस अख्राङाव 1 घन्टायाव 1 सेन्टिमिटार 10 मिलिमिटार मीन्स बेसे 1 सेन्टिमिटार स' 1 सेन्टिमिटार स्पिडजों बियो खारगोन आरो घन्टासेयाव खारनानै लास्टआव अरजाबहैगोन बे मोननै जि सेटेलाइटनि बेसेन बियो प्राय 125 क्र'रनि खाथि खाथि थांदों आरो रुपिस दै 125 क्र'र रुपिस आरो बेखौ बबे रकेटजों लन्च खालामदों बै रकेटनि मुङा जाहैबाय PSLV-CAC-60 Polar Satellite Launch Vehicle CAC-60 नामनि रकेटजों बेखौ लन्च खालामनाय जादों बे मोननै सेटेलाइटखौ आरो बे जि रकेट बे रकेटनि बेसेना प्राय 250 क्र'र्स रुपिस होनना बुंदों आरो 250 क्र'र्स रुपिस एसेबां फ्राम स' मोननैजों लोगो नांना प्राय 375 निश्चय सरि मोननैजों लोगो नांना बेसे जागोन 375 क्र'र्स जाफ्रामगोन आरो माने 300 साराय 300 कौटिनि गेजेराव खरसा जादों आरो बेयाव 125 क्र'र आरो रकेटआवनो 250 क्र'र फ्राम स' बेसेबां लोगो नांनानै खरसा जादों आरो बेनि हेफाजाबै लन्च खालामनानै साक्सेसफुलि बेखौथ' अरबिटाव दैथायहरबाय नाथाय जि फाइनाल डकिं बे 10-15 दिननि गेजेरावसो कमप्लिट जागोन नेक्स्ट 7 डिसेम्बरनि उनाव बेनि जि फाइनाल डकिं माने बे मोननै सेटेलाइट आरो अरजाबनाया स्टार्ट जागोन आरो लोगोफोर जेब्ला बेखौ लन्च खालामदोंमोन बिसोरनि गेजेरनि जि जानथाय बे जानथाया प्राय 20 किल'मिटार आरो बिसोर मोननैनि गेजेरनि जि जानथाय बे प्राय 20 किल'मिटार डिस्टेन्स नाथाय बे लासै लासै मा जालांबाय थादों खाथि खाथि जालांबाय थागोन आरो बेयो फाइनाल जि डकिं बेयो 7 नि उनाव जागोन जेब्ला बिनि जि डिस्टेन्स बै डिस्टेन्सआ प्राय 3 मिटारसो थाहैगोन आरो लास्टआव 3 मिटारसो थाहैगोन गिबियाव बे मोननै जि सेटेलाइट बै सेटेलाइट मोननैनि जि डिस्टेन्स जेनेरेलि 20 किल'मिटार दंमोन ना 20 किल'मिटारनि उनाव बेखौ फार्स्ट स्टेप हिसाबै बेसेबां खाथि खाथि लाबगोन फार्स्ट स्टेप हिसाबै बिसोरखौ खाथियाव लाबगोन 5 किल'मिटार बेथ' 20 किल'मिटार डिस्टेन्सआव दं दा बर्तमानाव लास्टआव बेखौ 5 किल'मिटार लाबगोन 5 किल'मिटारनि उनाव निश्चय बेखौ 1.5 किल'मिटार नेक्स्ट स्टेपआव 1.5 किल'मिटार खाथि खालामगोन बेखौ लासै लासै फैनानै बिनि उनाव जागोन नेक्स्ट जागोन 800 मिटार फ्राम जागोन निश्चय 800 नङा 500 मिटार फ्राम जानो हागौ बेफोर एक्जेक्ट भेलु नङा दे बे जाबाय साइन्टिस्टफोरा मोनसे टारगेट खालामनाय बे खम बाराबो जानो हागौ आरो बिनि उनाव नेक्स्टआव फैगोन 225 मिटाराव फैगोन 225 नि उनाव 15 मिटाराव फैगोन बियो आरो नेक्स्ट 6 दिननि उनाव बेसेबां फैगोन बेयो 3 मिटाराव फैगोन आरो खैदिन जाखो 20आथ' जाबाय 1 2 3 4 5 6 नेक्स्ट 7 नाम्बार डेजनिफ्राय बिखौ मा 10 मिलिमिटार दैट मीन्स 10 मिलिमिटार पर आवर दैट मीन्स घन्टासेयाव 1 सेन्टिमिटार स्पिडआव लासै लासै बिखौ ओरै जइन खालामगोन आरो जोबथारनायाव जुदि बेवहाय साक्सेसफुल जायोबा अब्ला इन्डियानि थाखाय बे मोनसे जारिमिनारि जागोन कारण फिउचाराव गगनयान मिशन लन्च जानो थांगासिनो दङ आरो जि भारतीय स्पेस स्टेशन जानो बानायनो थांगासिनो दङ बेवहाय बियो खामानियाव फैगोन आरो बे साक्सेसफुल जानायनि उनाव नेक्स्ट जि मिशन जोंनि जि स्पेस स्टेशन आरो बै स्पेस स्टेशनाव गगनयाना थांनानै अरजाबहैनांगोन ना आरो बै स्पेस स्टेशनखौ बानायनो थाखाय भारतीय स्पेस स्टेशनखौ अन्तरिक्ष स्टेशनखौ बानायनायावथ' बेवहायबोथ' डकिं सिस्टेमनि खोथा फैगोन ना अब्ला बेसेबां गेदेर डायमिटार थानाय डकिं सिस्टेमखौबो बानायनांगोन आरो बेनिखायनो बिनि थाखाय एक्सट्रा आरोबाव मा जागोन नेक्स्ट बोसोरफोराव मा जागोन लन्च जानो थांगासिनो दङ स' बे जाबाय फिउचार मिशन 2025 मायथाइयाव जागोन बेयो
बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय इन्डिया जाय खामानिखौ मावनो थांदों बे सेटेलाइट मोननि थ्रुयै बेयो इन्डियानि थाखाय मोनसे स्पेस स्टेशन बानायनायाव बहुत मदद खालामगोन इंटरनेशनल स्पेस स्टेशनखौबोथ' बेबायदिनो डकिं खालामसो बानायदोंमोन ना आरो बिनि सिगांबो रासिया जायफोर स्पेस स्टेशन बानायदोंमोन मिर स्पेस स्टेशनफोरखौ बेवहायबो बिदिनो डकिं खालामनानै बानायदोंमोन लोगोफोर स' बेयो स्पेस स्टेशन बानायनो थाखाय बहुत इम्पर्टेन्ट आरो बेल' नङा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन रोखोमनि प्रक्सिमिटि अपारेशनावबो बेखौ इउज खालामगोन आरोबाव बे एक्सपेरिमेन्टनि थ्रुयै बेखौबो खालामनाय जादों मा जे अख्राङाव मोननै मोनथाम मुवाया खनसेनो ज'ज'यै बोरै बिरनो हागोन बेनि एक्सपेरिमेन्ट आरो बेखौ रिमटलि बोरै कन्ट्रल खालामगोन बैनिफ्राय गुबुन सेटेलाइटखौ बा अख्राङाव बिरनाय मुवाखौ माबायदि कन्ट्रल खालामगोन बेफोरनि सायावबो माने एक्सपेरिमेन्ट आरो हिउमेन स्पेस फ्लाइटनि थाखायबो बे एक्सपेरिमेन्टआ स' अख्राङाव थांनानै मानसिया बोरै स्पेस वाक बानायगोन बेनि सायावबो बे मिशनासो बहुत माने हाई मिशन बेयो बहुत टारगेट लानानै खालामनाय मिशन बेयो चन्द्रायन 4 जोंबो रिलेटेड पॉइंट 4 जोंबो रिलेटेड बेयो स' बे पॉइंट 4आ मा बुस्थु बेखौ आं नोंथांमोननो बुंबाय थाला आरो लोगोफोर बेनि जि अबजेक्टिभ आं दासो बुंनायल' नङा बेवहाय मा जायखौ जों फरमेशन फ्लाइंग दासो बुंखांबाय नोंथांमोना ज' अख्राङाव मोननै मोनथाम मुवाया ज' बिरनाय बेयो माबायदि जागोन खाथियाव थानानै बोरै बिरगोन प्रक्सिमिटि आरो बेल' नङा सेटेलाइट सार्भिसिं अख्राङाव थानाय सेटेलाइटआ गाज्रि जादोंबा बै सेटेलाइटखौबो बेबायदि थांनानै मा फाहामहैनो हागोन स' गोबां रोखोमनि बेवहाय माखासे टारगेटजों बे मिशनखौ खालामनाय जादों स' बुहुमाव जुदि बेबायदि मिशनाव इन्डिया साक्सेसफुल जायोबा बे ब्रैथि हादर जागोन नोंथांमोना बे मिशनखौ खोनानै मा सानो बेवहाय मानसिया जायखौ सानदों जाय जायगायाव बार गैया जेराव ग्रेभिटि गैया जेराव माइक्र'ग्रेभिटि बैहाय थांनानै मोननै मुवाखौ जइन खालामनाया एसेबां इजि नङा लोगोफोर बुहुमनि सारफेसाव जों बै मुवाखौ जइन खालामनाया बहुत हार्ड खामानि नङा इजि नाथाय अख्राङाव इसे जुदि ओरै आसिजों गावनाबा बै सेटेलाइटआ बहुत गोजानसिम मा जानो हागौ जायखालांनो हागौ दोरोदलांनो हागौ बेनिखायनो बै जायगायाव जोबोर लासै प्रसेसजों बेखौ जइन खालामनाय जागोन आरो बे मोनसे गोमोथाव साक्सेसफुल इन्जिनियारिं जागोन साइन्टिस्टफोरनि थाखाय बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना साननानै नाय मानसिया मावनो हायो मा खामानि दङ जोंनि भारतखौ जों मोनसे समाव सानदोंमोन बेबायदि मावनो हाया नाथाय इन्डिया बेबायदि गोमोथाव खामानिखौ इउर'पियान कान्ट्रिसफोरनिख्रुइबो सिगाङै मावनो दिन्थिबाय रासिया आमेरिका चीन हादराथ' बेफोर खामानिखौ मावगासिनो थादों नाथाय इन्डियाखौ सानदोंमोन बेबायदि खालामनो हाया इन्टारनेशनेल जि स्टेन्डार्ड नङा होमबा इन्टारनेशनेल जि स्टेन्डार्ड IDSS बेखौ होयियाव इन्डिया गावनो बेबायदि सिस्टेम मोनसे क्रिएट खालामबाय आरो बेनि हेफाजाबै इन्डिया जि अन्तरिक्ष स्पेस स्टेशन इन्डियान जि स्पेस स्टेशन बानायनो थांगासिनो दङ बिनि सिगांनो जि डकिं सिस्टेम मोननै सेटेलाइटखौ बोरै जइन खालामनांगोन बिनि जि एक्सपेरिमेन्ट बेखौ लन्च खालामबाय इन्डिया बे गोदान बोसोरावनो बिदिब्ला लोगोफोर गोदान बोसोरनि नोंथांमोननि फारसे गाहाम हामलायनाय थाबाय आरो गोदान बोसोराव जोंनि भारतआ जाय खामानिखौ मावदों बे थारैनो बाख्नायथाव बे गोदान बोसोराव नोंथांमोनखौ मोनसे आरज गाबगोन नोंथांमोना थांनाय समफोराव जायफोर गोरोन्थि मावबाय बेखौ बावगारलांनानै गोदान बोसोराव गोदान थांखिजों देरहासार जानायनि थाखाय गोख्रोङै खामानि मावथों आं बेखौनो आरज खालामबाय नोंथांमोनसिम इसोरनियाव स' इसोरा नोंथांनो मोजां बोर सारस्रिहरथों नोंथाङा देरहासार जानो हाथों आरो फ्रेन्ड्स नोंथांमोनखौबो आं आरज गाबगोन गोदान बोसोराव नोंथांमोना जेसेबां हायो आंनि बे इउटिउब चेनेलखौ नलेज मिडिया एन्ड एनालाइसिसखौ शेयार खालाम कमेन्ट्स खालाम भिडिअफोराव आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलखौ ग्र' खालामनायाव मदद खालामगोन होननानै आसा थाबाय आसा खालामबाय इसोरा नोंथांखौबो जोबोर मोजां बोर हरगोन देरहासार जानायाव मदद खालामगोन आं बेखौनो इसोरनियाव अरायबो आरज गाबबाय